Hello guys. Ano dah lah kasih YouTube channel lau neng tamun ko guys ku bore dah kerai. Dini ni video wajai hidung cing ukara ni dia sebaik guys semua neng tamun ada dia naik kau naik ni lebih dengan bandai hote ho ni cingai. Oh my god. Dubli kena lem sebaik rajeng cingai. Bezai bezeng ni doima. Arus fly kau dekai nang kau betul neng ser jigen cer. Fly na gusum semjajbe guys men. Naibai जाहैबाय गोमो दैफोरा नायदो नैबे सेस माइ गायग्रामोन आरोना गासिमोन सोरबा लाङि सादों बै खालपारथिंजाय माबादों ना सादों मेरला मानसिफोर सादों नैबेथिं एस्रा आरो दै देरनाया ओमफ्राय ओइथिं ओइबे जों गामिथिं एस्रा दंग दं बेथिंबो देरो ओमफ्राय बे नैबे दैमाथिंबो नायदो गासिमोन Anda दै ओंखारलायदों नै दैफोरखौ नोंथांमोना नुजोबखाबाय जानांगौ मारै देरखायो गासिनिथिंबो देरो दैया जोंथिंल' देरा एसे देखायबाय दै देरनायखौनो नायदो गासिबो दा दंग'थिं नायलायनोसै दै देरनायखौ ना सानायफोरखौ नायनोसै आरोना बेसे बुरजा मोनदों ना सानायखौ देखायगासिनो दं नोंसोर नै बैथिंजायनो आरो गामिथिं नाफा नाफा ना मोनदों ना मोनाखै दे बोखांदो नायदो नाफाया ना बोखांगासिनो दं नाङा थाबाय मानो फैबावसो नायानो नांला दसे नांदोंमोन नै बिथिंबो मासे जों मोनदों ना मोनाखै सिला मोननायखाय सिरि सिरिथार ओइ हाराव बह नै इथिंसो दोनग्राया ज'खौ बोखारलाय खबाखौ एसे नायनि नोंनि नाखौ दा लांगोनसो आं बैलाय एसे फैदों दा माथो गासिमोन आरो बेलेगथिं नायनो फैलायबाय दै देरनायखौ नायलायदो हरैजाय इथिंबो मानो जाजोबखाबाय दिनै नैफोरावथ' माइ गायग्रा जोबसोमोन खोथियाफोरबो दंमोन सेस लोमजोबबाय नायदो बिदि हायो बिदि देरो दैया दैफोरा नायदो बिथिं नोंथांमोनाथ' दैफोरखौ नुजोबबाय जानांगौ गाइसमोन आं दा न'थिं फैफिनबाय नायदो नोंथांमोनाथ' दै देरनायखौ नुजोबखाबाय जानांगौ नाफोर मोननायखौबो होमबा बेखिनियावनो गाइसमोन भिडिअआ बाय बाय